কিন্তু जों थानसाखाय जबा खालायमानि बागै शिक्षिदल मानखानाबले शिक्षिदल मानै खनियरि रिमानि एरिया डिमार्केशन खायरिमानि बागै न जों दिनै टिप्रालेण्ड फोरनि गेटार टिप्रालेण्ड फोर सानै मानखा ओंखाय सानै दा मानखामो जों सानै माइया सुतरां बुबा गेरा जेहेतु साखा टिप्रा सारंनि बागै हानिबो सारंनि बागै मुंसाया मुंसा आं नरंनो याफारि गलांनाय कक्टर नरक पयतुसादि जों दिनै जोंनि बिरोधी दल नेतानि दैखांबाय विधान सभाव गेटार टिप्रालेण्डनि ककनो हिन्दी रोमानि स्क्रिप्टनि ककनो हिन्दी जोंनि मानथायनि ककनो हिन्दी जों जबा खालायजा जों जबा खालायगा विधान सभापतिके खायगा नरं निजेनो नुबाय थाना मासा मांनै अरय परय उंगय ताबो बयबाय चुकलि रिजागै रां फुनुक जागै पर दिनानि हिनि साजागै थांगै केबो थकक जाक दङ केबो ताबो उसुइ फाय दङ आं नरंनो कायसे सिकन सान साबानो ए जे देमदुंनि साबजुनारनि चेयारमेन रादामाला देब बर्मा बन फिसारिनि चेयारमेन निरान हिंतलाङै थांखा तलाङै पद्रुयै बन तलाङै प्रेस मिट खारिका टिप्रा माथानि बिरुद्ध सारिका TWF नि बिरुद्ध गोबां मा कक सारिका सादा जातका मास मानै तमो ब सालेन्डार BJP ओरिनानि सिका आनो साहरो सा आंनि बोसानि बय फाइनाल बागै रां 10,000 आनो रहरनि होनाय आं 5,000 बिनि बेंक एकाउन्ट दाय दिखा बय से फाइनाल का बोसा परिना होनाय उमा एक मास नागे एक मास नि से कासुलि आकर फुंसाय ना BJP थांखा ताबो खायता मुंखा 7,000 मालिया आगि बुबा गरानार थांखाय खुलुमय किसाय मिसान मान मालिया ताबो खायता मुंखा फेरां बिदुत थिंजांनाय नि अकलगो से खसै रं फुलय ससमा कसम थुबै हिंसामा हिंसाकै दंहा नुखानाब्ले नर ससमा पाल्टगै थांखा किन्तु रादामाला पाल्टक जाग्लिया लास्टकै ता मुंखा चिनि गरम गोनां बिरोधी दलनि आरो थांगो रादामाला फाइ साबायगा आंखे दंमाले यारो सनमान थरै उनु माइया ताइसा TWF टिप्रामथा फाइनाखौ नों साइनो कागज थांखा गाय ताइसा नों आंनो बाय ताइसा का फाइगुनानि नि फाइदामा नारक जाग्लिया ता रादामाला नारक जाग्लिया सुतरां नरंनो आनि कायसा अनुरोध केब अरय परय तांदि बुबा गेरानि कमनो पुइतुसादि नासिङै तंदि अकांचनपुर किसा मिसा वासि उसो किसु बरंनो चिन प्रेम कुमार नि बसकांगो IPF नि फ्लेग ति सुलोगान नि मान नुगो टिप्रा मथानि बरक सालेन्डार खायगापो आंनो रंनो सानानि मुसुंगो दिल्लीवा चुक्तिमानि परे फिलिप्स कुमारिया अनिमेश देबबर्मानो खबे गोबांमा जों जतन सरकारनि न बरक ओङै थांगानो अरनि BSC चेयारमेन नङानो आफ्रो ओ थानाय तामंनाय बर स्टेटआव जोंनो तंनाय एडिसिआव जोंनो तंनाय तबे आंनो रंनो थानानि मुसुंगो निनि एलाकानि सामुं हुमुंनो नर काहाम खाय मानारगनाय आबो निनि पार्टी आनि पार्टी ग्रै सरकार ननो बिसि ब्रुम ब्रुम निनि लामा स्लामग्ला निनि बाजार स्लामग्ला निनि आमसाया लामा स्लामखांगाखाय काहामखाय सैनार स्लामैनार लामानि सम्पर्के काहामखाय सुदि आंगानि केन्द्रआव कायसा जागा सुइनायखा लामा फिटा तलायनि नरगो नुखाना सुइनाय माने तामो 2.75 के लामा उना नांगौ बाजारनि स्लामै तनिखाय इन्जिनियार 2.50 खायै ओ सिगां बाजारनि सेक्रेटारि चेयारमेन नखाय रिपर्ट दिबायगा चिनार बाजार नक दांमनि हामिया तामो हामिया तीन बुमाने अनेक पाकला बुइरिखा थाङै नायखा
executive engineer phone kaising karo 3 bose buna ne nang 0.36 buna nango maya kai 0.5 buna nango bui to likha 0.35 চিঠিরিকা হয়তো আবার 3 তাবো রিপ্লেস করে তাবো সেলাই যান নাই সুতরাং जों सरकारो तंखा एडिसिओ बा स्टेटो तंखा जों कोनो जागा केबनबो हामिया सामुं तांनानै जों सुजुग तारिदि निनि आमसाइनि सामुं नरकनो काहामकाय मानारेनाय गोबां मा जागा कल कायखा आनि आमसायोबो रिपोर्ट सेमा कायमानि ताकलाय तिफाइनियाबो ताइसाबिन पाराव स्किम दारि मानो ताइसा तै कल दारि मानो कागज पत्र सेमा न बियार रिजा ताबो जों कल न खलगै DWS न एक्जिक्युटिभ इन्जिनियर चिथिरिवै जे तै फाया कल लागि आरो बुसुक मिटार कायना तंमाने बुसुक फुट कायना तंमाने कागज पत्र नायै मेसिन कायसा तंगानि थाना कायसा जागा मान नाय तो बिमान खा आबोनो खिखलाय नायनाय 170 फुटनि जागा बुसुक फुट कायसा आ मेसिन खिखलाय रेखा न एकदम अटोमेटिक आबो फाइसक फैनाय सुतरां अमाबा जों चेक खायनानै नांनायनि एलाका बिसाबाय टिउबवेल काय कलांमाने मिनि डिप वेल काय कलांमाने दै फाइलिया अमाबायंला जों मा नायथुमनाय निनियानिया आने आमसायनि हामख्रायनि बागै एरियानि काहामनि बागै जों कोनो दुर्नीति न आश्रय रिमानि थिकुंला काकुर अमनरं मा कायचमनाय जे बर दुर्नीति खायदोंखा बिने एगेंस्ट जों मा बोसानाय केबनो सुजुग रिवै लाभ करै ताई ताबो जारा किसुदिन आगां गंने मुंखना मुसुंलिया बुबागरा न टारगेट खायै गोबां मा बर ताबो कक्साव आ बररनि कोनो मास बेस करै आ बरर कोनो दिन जों मते हर सभा खायमाना हाय बाजार सभा खायमा बाय हिमबत खायमा हाय खाया यूट्यूब कयका चैनल नाहारो किसा पुछारिव आरो कक साव अदर कतर कक साव अब सारा बंगनि ताइ कोनो क्रै तामा एकटा नैसु बुबाग्रान 1980 सन जों शिक्षिदल मानाफोरबो अमदैखायनो गोबां मा बरंन क खामिया सारिका गोबां मा कासुनन नायखा किन्तु जों खानसा दंमोननि बागै जों शिक्षिदल मानखा आबुनि बागैनो जों बुबाग्रानि दैफांबाय दिल्लीव जाबो जे डायलग चलि दङ जे आलोचना दङ नरा नासिंबि जों ताबो तुबुइ फाइमा का माया चिनि गेटा तेफलान्दा तुबुइ माखा माया एग्रीमेंट नि परे नर कक्सादि आपुर चिनि बुबाग्राना आबुनि रिप्लाइ नरना काहाम कायरिनाय सुतरां जों ताबो अराय फराय उनानि समया आरो चिनि पथानलाल जमातिया चिनि ब्रह्मगोनां एमएलए साका चिनि और गोपाल काहाम चिनि स्वर्गीय आंग बबाय बाक्सना गिति एसे फारिका उमाकान्त द्रा कुमार दा आं दादा नुं फिलिप सानो काका नुं बहा बिनि बुस्ला तिनि तावैसा जों बन और एमएलए खालायमानखा अम ब्लाइखाय आं प्राउड मा खालायो ब्लाइखाय तंथगौ तामनि हिंगाखाय बरं नाहाय फेमिलिनि बरक साराता जीवन बिनि बुफा चिनि दफानि बागै सेक्रिफाइस खालायै शिक्षिदर जोंनो रिकलांखा तिनि अ मन्चआव फिलिप्स कुमारी यां दंमोन सामानि ककिया चिनि मिजोरामनि बुरुरक जखन चिनर फाइथं फाइफ्र महाराष्ट्र लगे आंबो फायो 25 बस्ता मस्ता तुबि फायो सम 2 बस्ता तुबि फायो रां 25,000 कलाङै खांवा बरक आफुरो जे भूमिका नाखा जे बाबाखाय अर आफुरो चिनि विरोधी दल नेता सम फायै जे बाबाखाय चिनि बरंनि बागै जों लराय खैका अ लरायनि बोथायबो जों मानखाब्ले चिनि बरनो जों नारगै मानखा ताबो रिहेबिलिटेसन चिनि हाव जों रि मानखा सुतरां बुनि चुकलिबाय बुनि उस्कानिबाय जों अराय फराय उनानिया जों थानसा मा दंनाय थानसानि बिसिं बिसै चिनि मानथाय फायनाय जखन ता मान थाखाय आबो देब्रमा सिमि सागला आबो रियां सिमि सागला कलय सिमि सागला चिनि अ हानि बसा जत्तन जों मोसानाय आबोनि बागैनो ताकुर बुखर आनि कक्काय रब लिरिया तिनि और ब्लाइखानो चिनि गोपाल हामिया कारेन्ट तिरि आहायफानो नर चिनि कखनानान बागै आसे कलमान बिसिंफानो
norok oro tonglaika abon bagai norok belai belai ka hambai ang kayan kok problem